বিটিআর বাসী সকলে কয় আৰু যদি হাগ্ৰামা গাঁৱৰে যদি 16-17 বছৰ আমাৰ কাৰণে যদি কাম কৰা নাই न'खर एबा समाजखौ जौगाहोनायाव आइजो माहारिनि बिहोमायाबो एंगारजाया नाथाय बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोराव आइजो माहारिखौ समान मोनथाय होदों होननानै नोंथाङा सानो नामा? साफ्रोम बिटिसि थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम खुलुमबाय बयनिसिमबो जे जोङो जि कुइसनखौ खालामदों नोंथाङा दा बेयाव आं बुंनो नागिरदों जे जोङो 17 बोसोराव जे बिपिएफआ सरकार सालायनायाव बा बिटिसिखौ सालायबाय थानायाव जे जोंहा मोनथाय मोनदोंमोनबा जोंहा बेसेबां बुंनांगौ गैयामोन नाथाय जों 17 बोसोराव जिबायदि जोंहा आइजो माहारिया मोननांगौमोन जे जोंहाबो समान अधिकार दंमोन समान अधिकारखौ मोनाब्लाबो जों जि जोंहा सरकारि माबा हिसाबै जों 33% मोननांगौमोन बेबायदि हिसाबै जोङो बिटिसिआव जायगा मोनबोनांगौमोन बा जोंहा रिजार्भेसन मोननांगौमोन आइजो माहारिनि हिसाबै बयबो जाथि जनगोष्ठीहानो मोनथाय मोननांगौमोन नाथाय दिनै जों बे मोनथायखौ मोनबोनो हायाखै बेनिखायनो जोङो दिनै आइजो माहारि जे इउपिपिएल दोलोआव लोब सानफ्रामबो आइजो माहारिया जयनिं जाफैदों आरो बयबो सापर्ट खालामदों मोनफ्रोमबो मेल मिटिंआव जों नुनो मोनदों सारा बिटिसिआवनो आङो जे गिदिंनानै नुनो मोनदों जे आइजो माहारिया दिनैनि दिनाव मेलाव 90% जानो ओंखारदों 90%आनो बाहागो लादों दा बेखायनो आं बुंनो नागिरदों साफ्रोमबो बिमा माहारिया दिनै गावनि मोनथायनि थाखाय इउपिपिएल दोलोआव ओंखारबोदों आरो गावनि मोनथायखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों मानो होनोबा जोंना मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जे जोंनो बिमा माहारिनो प्रतिश्रुति होदों बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय बे बिसायख'थियाव बिटिसि बिसायख'थियाव जे जोंहा इउपिपिएल दोलोआ देरहानानै सरकाराव फैयोब्ला फैनाय लोगो लोगो आङो बिमा माहारिनो समान मोनथाय होगोन आरो बिमा माहारिखौ जौगानायनि जोंहा गोबां पलिसि लानाय दङ जों बिटिआरआव गोबां पलिसि लादों आइजो माहारिखौ जौगाहोनो थाखाय बेखायनो जोङो दिनै जोंनि जि आफादगिरिनि जे प्रतिश्रुति होनाय बे प्रतिश्रुतिखौ फोथायदों होननानै आं सानो बेनिखायनो दिनै सारा बिटिसिनि रायजो राजा आइ आफाफ्राबो लोब फैदों गुबुन गुबुन हारि माहारि बयबो फैदों जगदान खालामफैदों आरो बिथांमोनहा दिनै जों बुङालासिनो गावसोरनो इउपिपिएलनि जानानै खामानि मावनो थाखाय आगान सुरबोदों नोंथाङा बाहागो लागासिनो दङ दा नोंथाङा इउपिपिएल सरकारखौ फैगोननि आसाखौ खालामनांगौ आसा खालामनाय माने बेयो 100% खा मानो होनोबा आङो सारा बिटिसिखौ गिदिंबाय गोबां गिदिंबाय आङो खेबथाम जाबाय उल्था फाल्था गिदिंजोब्बाय दा बे गिदिंनानै जि नुथायखौ नुदों आरो रायजो राजाजों रायलायनानै जों मिथिदों बे मिथिनानै मोननाय बायदिब्ला गाबोन जुदि जायोबा जोंनि आखायाव दा 28-29थाया जों देरहानानै दंखायो आरो जों सानदों जे जोङो फैबाय थानाय बे जोङो जुदि सेप्तेम्बरनि लास्टहालागै जाहैयोबा जोङो 30+ जोङो मोनगोन बेखौ जोङो आसा खालामदों आरो मोनगोनखौ निस्सय मानो होनबा गुबुन गुबुन हारि माहारिया दिनैसिमबो जोबनो थाङाखै सानसेयाव गैयाबाबो मोनसे समस्थियाव 500-600 जन सानसेयावनो फैयो बेबायदि जयनिं जागासिनो दङ आं दिनै बनगाव समस्थियाव फैनानै जि नुथायखौ नुदों जे आइजो माहारिफ्रा गावनि मोनथायनि थाखाय ओरैबायदि लोब ओंखारबोदों बयबो नाजादों जे जोंहा इउपिपिएल दोलोखौनो सरकाराव लाबोनांगौ आरो प्रमद बर' बिथांखौ चिफ बानायनांगौ होननानै बयबो जानजि खाफ्रादों बेखायनो आं मिजिंथिदों एबार जोंहा इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैगोन बियो